रायजो राजानि मिटिंनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायबाय थादों दिनै बिजेपि सरकारा एनडिए सरकारा बर'नि जेंनाखौ फोजोबनो थाखाय गोसो खालामदों आरो जोङो बिथांमोननि गोसो खालामनायखौ जोङो वेलकामबो खालामदों आरो जों बेखौनो बुंदों दिनै जोङो एकर्डनिखौ जोङो सिरियल वाइज मुं होनो नागिराखै नम्बर होनो नागिराखै फार्स्ट एकर्ड टु एकर्ड थार्ड एकर्ड जों बेखौ बुंनो नागिराखै जों सरकारनिसिम बेखौनो दाबि खालामदों कि बर'नि जेंनाया द बड'लेण्ड इशू शुड बी सल्व माने शुड बी सल्व माने जोबनांगौ होननानै जों बेखौ बुंबाय थादों बेखौ दाबि जों खालामदों मानो होनबा जोङो बारे बारे गले गले जोङो इसुनि थाखाय आन्दलन खालामबाय थानायनि जों गोसो गैया सोमावसारनायनि जों गोसो गैया बेनि थाखाय जों सरकारखौ जोंनि जे इसुनि जे ग्रेभिटी बेखौ सिरियास भाबे लानांगौ आरो द बड'लेण्ड इशू शुड बी रिसल्व एंड इट शुड बी सल्व वान्स एंड फर अल माने खेबसेयावनो फोजोबनांगौ जोंनो बड' हादोरखौ होनांगौ दा जोंनि गेजेरनिफ्राय मोननैसो संगठनफोरा गावसोरखौनो दाबि खालामदों कि एकर्डआ जासिगोन आरो एकर्डआ जोंजों जागोन आरो एकर्डआ थार्ड एकर्ड जागोन माने बिराद माने लाजिथावथाव बाथ्रा होननानै आं बेखौ जइन एक्सन कमिटि चिफ कनभेनार होननानै आं बुंगोन दिनै मानि क्रेडिट दिनै जुदि एकर्डआ बबेबा संगठनजोंनो खालामनानै या फ्रेक्सनजों खालामनानै जोबा जाहा बुंनो लागा जेबो गैया नाथाय दिनै बिथांमोना माखौ लानानै एकर्ड खालामगोन एकर्डल' जागोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों माखौ लानानै एकर्ड एकर्डआ जोंनि जे लुगैनाय जोंनि जे बिनाय जे इनकमप्लिट जोंनि जे जिअग्राफिकेल बाउन्ड्रि बे एक्सटेनसन जागोन ना जाया बिथांमोननि खुगानिफ्राय स्पष्ट'खानि जेबो गैया बिथांमोना दिनै हाग्रामानि खोन्थाखौ लायो खोन्थाखौ बुंबाय थायो दिनै बिथांमोना मोनसे पलिटिकेल पार्टि हिसाबै एलायन्स एनडिए सरकारनि मोनसे अंशदार हिसाबै जोंजोंनो दङ आरो बिथांमोनानो सहाय होगोन आरो बिथांमोनखौ लानानैनो जों एकर्डखौ खालामगोन बे बाथ्राखौ बिथांमोना बुंनो नागिरो नाथाय आं बे बाथ्राखौ आंनिफ्राय आं बेखौनो बुंनो नागिरो दिनै हाग्रामानि मन्तब्य हाग्रामानि जे भिउस बिथांनि जे साननाय बिथांनि जे बुंनाय बे बुंनाया दिनै खुनु आलदा बर' हादोर या आलदा फाइनाल सल्युशननि बाथ्राखौ बिथाङा माब्लाबाबो जों बुंनायखौ जों खोनायाखै दिनै सोरनिबा खोमानि खाथियाव थानानै खोन्थाखौ बुंनो जानो हागौ नाथाय समस्त बर' रायजो राजाया बे बाथ्राखौ खोनायाखै बिथाङा मात्र बिटिएडिखौल' बे मोनब्रै जिल्ला दंबावो आरो बेखौनो बे मोनब्रै जिल्लाखौनो आरो मोनथाम खालामबावनानै उदालगुरिखौ मोननै बाक्साखौ मोननै क'क्राझारखौ मोननै जिल्ला खालामबावनानै उइथिन बिटिएडि बिथाङा सक्तिनि बाथ्राखौ बुंबाय थादों नाथाय जों जइन्ट मुभमेन्ट ग्रुपआ बिखेखकरि जोङो एनडिएफबि प्रग्रेसिभ एबसु पिजिएसिबिएमआ जों बुंदों जों जे थाबोनाय जे एरिया सानजानि जे सिमाया बे सानजानि सिमाया बरायनांगौ आरो जेसेबां हायो सरकारा कन्टिनिउस बर' एरियाखौ लाफानानै मोनसे कनक्लुजनाव लाबोनांगौ आरो बर'नि मोनफा मोनफा दाबि बे दाबिया हारि हिसाबै थांनानै थानो हायो जोङो लोगोसे जोंनि जातिया रैखाथि मोनो पलिटिकेल राइट्स जा लैंड राइट्स जा जोंनि सोलोंथाइनि राइट्स जा जों जौगानो हायो जोङो बे रायजोआव जोंनि बिथायाव जों गावनि होननानै जों बुंनो हायो बेखौ लानानै जों सरकारनिसिम दाबि खालामदों नाथाय दिनै जे थार्ड एकर्ड माबा एकर्ड जे बुंदों बेखौ जों दिनै रायजो राजाखौ गोनो गोथोसो दोनदों आरो बिथांमोना दिनै बुंनो नागिरदों कि सोमावसारनाया लाब गैया दिनै रं मेसेज भारत सरकारनिसिम दिनै भारत सरकारा बर'नि जेंनाखौ फोजोबनायनि लामायाव लांनायखौ बिथांमोनाबो मिथिगौ आरो भारत सरकारा बर'जों मोनसे कन्क्लुजन एकर्ड खालामनो थाखाय ओंखारबाय थादों बिथांमोना बुंदों पेपारे कागज दाखालि बावैसो एबि माथुराबो बुंदों थाबैनो मास मोनसे मोननैनि गेजेरावनो बिखेखकरि आसामनि जे मोनथाम संगठन आलफाजों UPDS जे कार्बिफोरनि इशु आरो लोगोसे बड'लेण्ड इशुखौ जों फोजोबनायनि
नि मोनसे दायित्वनि खामानियाव दंबाय थायो आरो आं थाबैनो बेखौ फोजोबनायनि लामायाव लांगोन होननानै बुंदों। नाथाय दिनै बुंदोंबाबो दिनै मा कनसेप्टजों या मा कनक्लुजनखौ खालामगोन दासिम जोंनिसिम स्पष्ट गैया। आरो जुदि पिस मिल एकर्ड खालामनो लुगैदोंबा आरो हाखु दाखु एकर्ड खालामनो लुगैदोंबा बर'नि जेंनाया जुदि जोबाबा दिनै बिथांमोना मा खालामगोन? बिथांमोना मा खालामगोन? आरो बिथांमोना दिनै आन्दलननि दरखार गैया, प्रेसारनि दरखार गैया होननानै बुंदों, जिहेतु हाग्रामानि खामानिखौ मावबाय थादों होननानै। दिनैसिम जे एबि माथुरा बुंबाय भारत सरकारा बर' इस्युखौ बर' जेंनाखौ फोजोबनो थाखाय मोनसे राहा लामा लाबाय होननानै जोंखौ बुंबाय, जोंखौ फोरमायहरबाय। बे मानि थाखाय जादों? जों बर'फोरा, बर' रायजो राजाफोरा, जों जे संगठनफोरा अराय सम जों सरकारखौ मोनसे प्रेसाराव, मोनसे नारसिननायाव जों दोनबाय थादों। आरो जों हाजार हाजार रायजो राजाया जे ओंखारनानै राजा लामा होबथादों, दिनै रेल लामा होबथादों, दिनै मास रेलि, पाब्लिक रेलिफ्राव फैनानै भारत सरकारनिसिम फोरमायहरदों कि जि सम बर'लेण्ड इस्युआ सलुसनाव फैया जोङो माब्लाबाबो जिरायना थाया। नो बर'लेण्ड, नो रेस्ट, डिवाइड आसाम 50-50। लोगोसे जोंनो बड'लेण्ड नांगौ होननानै बे रादाबखौ सम आन्दलननि गेजेरजों जोङो फोरमायहरबाय थादों भारत सरकारखौ। बेनि उनावसो भारत सरकारा साननो बाध्य जादों बे जातिया माब्लाबाबो जेननाय जाति नङा, जेनखाया बिथांमोना दिनै सासेबो एमएलए, सासेबो एमपि गैयाबाबो बिथांमोना जे हाजार हाजार लाख लाख रायजोफोरा बर'लेण्ड इस्युखौ जाजानायखौ लुगैदों, बिथांमोनजों जे हाजार लाख लाख रायजो राजा दङ, बे प्रेसारनि थाखायनो बिथांमोना दिनै साननो बाध्य जादों बर'नि इस्युखौ, बर'नि जेंनाखौ फोजोबनांगौ होननानै। बे मानि थाखाय जादों? दिनै जोङो आन्दलन खालामबाय थानायखायसो जादों। दिनै बिथांमोना आन्दलन खालामनाङा आरो आन्दलन खालामनाङा होननायाव जोङो मानो 5,000 सुबुंखौ जों मानो बिथांमोना गावनि जिउखौ खोमानांगौ जाहैखो? जुदि ओरैनो जायोमोनबा दिनै बिटिएडि मोननाया जों दिनै एराउन्ड 18 बोसोराव प्राय हाबबाय, 18 बोसोर प्राय जोब्बाय। 18 इयार्सआव, 18 बोसोराव दिनै खैबार दा जोंनि एमएलए दङ, एमपि सानसे समाव सानै एमपि राज्यसभानि आरो लकसभानि जाबाय। मानो बिथांमोनखौ लानानै दिनै बर' इस्युखौ फोजोबनो हायाखिसै, बर'लेण्डखौ मानो लाबोनो हायाखिसै? बेसो मोनसे गिदिर प्रश्न। दिनै नागाफोरनि खोथाखौ जों जुदि बुङोबा एसे आलदा। बिथांमोना दिनै निफिर रिय'मोना नागालेण्ड चिफ मिनिस्टार, आरो लोगोसे नागानि जेसेबां संगठन दङ, डेम'क्रेटिक जा, पिपल्स अर्गानाइजेसन जा, नागा जा, बिथांमोना नागा इस्युनि सायाव समस्त 100 खैबार बिथांमोना मोनसे सापर्टखौ खालामबाय थादों, जाहोनाव दिनै नागा इस्युखौ बाध्य सल्भ खालामनो थाखाय। आरो जुदि भारत सरकारा आरो जुदि हाग्रामा सानोबा बे मोनसे संगठनजोंल' सुक्ति खालामनानै बर'नि जेंनाखौ फोजोबगोनबा ये भुल होननानै जों बेखौनो बुङो। दिनै आं बेखौनो मोनसे बाथ्रा पिपल जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि सासे चिफ कनभेनार जानानै आङो मोनसे अबजारभेसनखौ आं मोनसे खालामदों। दिनै नेसनेल NSCN IMआ दिनै खैबार स्प्लिट जानानै प्राय 7टा ग्रुप 8टा ग्रुप जालांदों। बिथांमोना कोर इस्यु, बिथांमोना आलदा फिरफिलानि बाथ्राखौ बुंदोंमोन आरो आलदा संबिधाननि बाथ्राखौ बुंदोंमोन। नाथाय बिथांमोननि इन्टारल'केटर आरएन रवि, दा बर्तमान नागालेण्डनि गभर्नर, बिथाङा सानसे समाव आइबिनि चिफमोन आरो रनि सासे चिफमोन। बिथाङा बुंदोंमोन कि ये मोननै इस्युखौ माब्लाबाबो जों आजावनो हाया आरो माब्लाबाबो जों होनो हाया। नाथाय बेखौनो लानानै NACनिफ्रायबो खैथामान किलन्सकार बिथांमोननि मन्त्रि, बिथांमोननि मेइन बिबानगिरिफ्रानो साइड दानानै जों फ्लेगनि खोन्थाया मानो नांगौ, जों फिरफिलानि बाथ्राखौ मानो जोङो बुंनांगौ, जों मानो संबिधानखौ आलदा नांगौ, जिहेतु नागा इस्युखौ, नागानि समस्याखौ फोजोबनो थाखाय आरो एग्रि जाजोब्बायबा जों मानो नांगौ होननायाव दसेयावबो दाखालि जों अक्ट'बरनि 31 थारिखखौ जों नुनो मोनबाय कि भारत सरकारा NSCN IMजों बिखेखकरि फिरफिलानि सायाव
बिथांमोना गनायना लाबाय कन्डिशन हिसाबै दिनै जों माबोरै दिनै भारत सरकारबो मिथिगौ दिनै सोरबाया स्प्लिट जानाय संगठना जुदि नागानि जे होनाय बुस्थुखौ आजावनानै फोजोबनो नागिरदोंबाबो सरकारा बेखौ मिथिबाय कि NASN IM नि खुद्रिनायखौ जुदि जोङो गनायना लायाबा नागानि गेजेराव नागालेण्डआव NASN IM आ मोनसे फोर्स आरो बिथांमोनजों जुदि जोङो एकर्डखौ या बिथांमोननि सल्युसनखौ जों खालामाबा दाबि दवाखौ जों एसेबाबो गनायना लायाबा नागा इस्युआ माब्लाबाबो मोनसे गोजोन लामायाव थांनाय नङा आरो माब्लाबाबो नागालेण्डआव मोनसे शान्ति परिबेक मोनसे गोजोन परिबेक फैनाय नङा होननानै बेखौ भारत सरकारा मिथिनायनि उनाव बिथांमोननि गोहोखौ मिथिनायनि उनाव बिथांमोननि एडामेन्सिखौ मिथिनायनि उनाव दिनै बिथांमोना फिरफिरायखौ गनायनानै लानांगौ जाहैदों जुदि कन्डिशनबाबो आरो सेम खोन्थायखौनो भारत सरकारा मिथिगौ दिनै सोरबा धीरेन बर'जोंल' सोरबा गर्जन मुसाहारिया साब्रैसो मानसि लांनानै आन्दलननि खोन्था गैयायै जहाँ दिनै MLA दङ दिनै BPF हिसाबै नारसिनबाय थादों होननानै जुदि बिथांमोना गावस्रानाय NDAजोंल' सुक्ति खालामनानै बर'खौ गोजोन लामायाव लाबोगोन होनबा ये भारत सरकारा बेखौ माब्लाबाबो जाया मानो होनबा मेन फेक्सन मोनबा संगठन NDAB प्रोग्रेसिव NDAB रंजन ग्रुप पिपल जन एक्शन कमिटी UPPL जों आरो मोनबा संगठनजोंसो भारत सरकारा जि समलगे बिथांमोनजों लाफानानै एकर्ड खालामा बिथांमोनखौ जुदि गोजोनथाव हिसाबै बिथांमोननि इस्युखौ सल्भ खालामा माब्लाबाबो बर' जेंनाया जोबनाय नङा होननानै भारत सरकारानो मिथिगौ बेनि थाखाय मोनसे इंलिसाव मोनसे बाथ्रा दं इट्स अ लेम डाक माने जास्ट ओरैनो माने जे हांसोआ आथिं बायोबा सानस्रिनो हाया बे बाथ्रायासो माने दिनै बिथांमोननि गेजेराव सोनारनानै दङ आरो माने भारत सरकारा बुरबक नङा कि मोनसेल' संगठनखौ लानानै बर' जेंनाखौ फोजोबगोन दिनै बुंदों नोंथांमोना खौसे जा आरो हिसाबै जों खौसे जादों आरो हिसाबै जों दिनै रायजो राजाखौ लानानै समाव जों प्रेसार हिसाबै जों आन्दलन खालामदों आरो हिसाबै जोङो लुगैदों दिनै बर'नि जेंनाया एकर्डनि नामावल' एकर्ड दाजायाबासिनो बर'नि जेंनाया इन टट' जोबस्रानांगौ आरो जि दाबि दवा बर' हारि हिसाबै मोनसे आलदा हादोर जोंनो होनानै कन्स्टिटिउसननि जि दङ बे कन्स्टिटिउसननि एकर्डआसो जानांगौ होननानै जों बेखौ फोरमायदों आरो जों आसा खालामदों बे हिसाबावनो भारत सरकारा गुरुत्त'भाबै लानानै थाबैनो खालामगोन होननानै जोङो समखौ नेनानै जोङो नेबाय थादों आरो जों बेखौनो बर' रायजो राजानिसिम आं खावलायो दिनै चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायो खौसेथि जाना था आरो सासे सानै मानसिफोरा जे भुल भ्रान्ति नोंथांमोननि गेजेराव बुंगासिनो दङ बे नंखाय गोजासो आरो जोङो बर' रायजो राजाजों मोनसे बिराद आशाबादि जों सापर्टखौ मोनबाय थादों आरो लोगोसे जोंनि बर' जेंनाया थाबैनो जोबगोन आरो नोंथांमोना बिथांमोननि किसुमान ओरैनो भुल मोनसे प्रपागेन्डा जे लाबाय थादों गावसोरखौनो एस्टाब्लिश खालामनो थाखाय गावसोर गायसननो थाखाय रायजो राजासिम ए माब्लाबाबो बिथांमोनजों जाखाया बिथांमोना ओरैनो माने फुख्रियाव दै गैयैयाव ना हगारि एरियायाव बिथांमोना ना नागिरबाय थानायनि अनगायै जेबो गैया थेंक इउ